जोङो दिनै जोंनि बे क'क्राझार रामफलबिल लामाखौ जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों आरो जों दिनै खेलें बै चन्द्रपारा खेलेंनिफ्राय स्टार्ट खालामनानै रामफलबिल हाइवे एटाचसिम जोङो गायग्रोनाय जादों आरो बिनि उनाव आरो खावसे थानायखौ जों गायबावगोन मानोना बै माखासे लामाया एसे क्लियार जायाखै जेब्ला लामाया क्लियार जाजोबो अब्ला बै खावसेखौबो जों गायजोबगोन। बिफांखौ गायनाय जाबाय दा दायथ' लानांगौ फेदेरनायनि बेलायावहाय दायथ' लानाय जोथोन लानाया सोलियो। बेखौ जोङो जिहेथु बाहाय मोनथाम BCDC दङ बनगाव BCDC आरो अन्थाइबिल BCDC आरो खाथियाव दङ आफलागाव BCDC दा मोनथाम BCDCखौ जोङो खावलायदों जाहाथे बे गायनायखौ जाहाथे ओनसोलनि आइ आफा जेसेबां रायजो राजा दङ दायथ' लायो बा जोंनि पार्टि लेभेलनिफ्राय जोङो इयुथफोरखौ बुंदों खेल लाबाय था मानो होनोबा अलरेडि बेरिकेडा मोजाङैनो जों बानायनो हाबाय गोरा जोङो बेखौ मा होनो बिफां गायनानै जे बेरा दुमो बे बेराया जोंनि थाखाय गोगोम मोनसे गोख्रों बेरा मोननो हादों जोङो BTCनि जोंनि मानगोनां हाग्रामा सारनि डिपार्टमेन्टनि GADनिफ्राय जों बेखौ एसे जोङो अनसुंथाइ जेसेबां खरसा जादों जों बिनि एगेन्स्टै जोङो मोनगोन थ' बिनि थाखायनो जों बेरिकेडखौ जों स्ट्रं बेरिकेड खालामदों जाहाथे जोंनि बिफाङा मोजाङै थांलाङो आरो देरलाङो। औ जोबोद खाफाल गोनां दिनै बिथांमोना जोंनि BTC ओनसोलाव क'क्राझाराव साननै जाफैबाय बाहायनो जोंनि मानगोनां एडिसनेल प्रिन्सिपाल सेक्रेटारि प्रानजित औवारि आरो भास्कर ज्योति महान्ता आरो एक्टिम जइन्ट सेक्रेटारि आरो आन्डार सेक्रेटारि जोंना रिजेन ब्रह्म बिथांमोना जिहेथु बिसिनि आन्डाराव दंमोन बिथांमोना बे प्रग्रामावनो हजोंहायनो ज' बिसोरखौबो लांफानानै जेसे एवारनेस बादि बिथांमोनखौबो जोंनि गेजेराव देखायहैनि लाबोनि होननानै आं मैया पारमिसन लादों भास्कर ज्योति महन्त बिराद मोजां खोथा जिहेथु बिथांमोना जोंनि आसामनि ACS अफिसारफोर जागोन गाबोन दा परिबेसखौ नायथों जोंनि आबहावाखौ नायथों जोंनि बर'नि आबहावाखौ कालसारखौ नायफैथों जों बोरै थायो बोरै जायो लोङो बिथांमोना जोंनाव ओंखाम जालांदों गासिबो जोबोद अमानि प्रिय गासिबो जेसेबां ACS पास जानाय दं 15 जन फैदों आरो लोगोआव डाइरेक्टर सासे दङ लोगोआव सासे जोंनि क'क्राझारनि DC अफिसनि ADC दङ बिथांमोना अमा बेदरखौ जोबोद खुसि मोननानै बिथांमोना अमा बेदरजों ओंखामजों जोबोद खुसिजों जागासिनो दं बेखिनि जों आयोजन खालामना होनो हादों बिथांमोननो आरो बिथांमोना जोबोद खुसि मोनो दिनै जोंनि बर'नि आबहावाखौ नुफैनानै परिबेसखौ नुफैनानै जोंदि एथ' गोसो गुवारै थायो जों बिराद मोजाङै हस्पिटालिटि होदों बिथांमोननो जोबोद खुसि मोनदों।